Hello friends, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So आंनि बुथेथे मोखांखौ इगनर खालामथ' माने आङो दासो उथिदों. So आं सानदोंदि नाग्रिजुलि बाजारखौनो बेरायहैनोसै दिनै ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै. होमब्ला नायलांबाय थादो. मोखां सुयैनि So मोखां सुखांबाय ओमफ्राय ना नै गाजि रुदोंमोन बुट रुदोंमन गाजि होना बुट होनोबा बेखौ रुदो माने रुनानै संख्रि बाय होदो जानोसै तो थोड़ा उदै फुल हो गया और उदै तो बुंबाय दा दसे उनाव दुगैगोन ओमफ्राय दुगैखांनानै ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै ओमफ्राय बाजाराव थांसै ओमफ्राय So friends आं ओंखामखौ जाग्रोना लानोसै ओंख्रिया दालि ओमफ्राय आलु बाथोन ओमफ्राय जेबो गैया आं ओंखामखौ जाग्रोना लानोसै ओमफ्राय मबाइलबो चार्ज होनो दोननो चार्ज गैया ओमफ्राय मबाइलखौबो चार्ज होना लाखानोसै दुगैखांबाय आङो दा ओंखारनो लांनोसै क्रिम लगायनि मोखाङाव गाननोसै लंपेन्टबो गानबाय खानायाथ' रानाखैनोखा दाबो लिप ग्लसखौ ओरैनो बाहाय फोनसै ओमफ्राय जाबाय थांसै जाबाय माने मोनसे सिख्लाफोरानो फिदा जायोबालाय सेंग्राफोराथ' जाबाय थांसै ओरैबायदि धुला जायो आं दासो खर' लुबना फैदो सेस आंनि खर'आ दा जि साफा नुदो लामाया जि साफा जाखाबाय बेसा साफा इमान धुला बे पाका बानायसिगोन नालाय Tepri sih bere, emang terus laga. Tepri, kayak makan dulu. Hai malah dress nih sudah. Man boda angkat deh. Ini kurta pura. Ini t-shirt nih ada t-shirt 150 loh ini. Ya on boda t-shirt mana? Ini skirt nangga bah black color nih. Nih. Yellow color bedenge. Iku moजां deh iku. Moजां deh. Ini moजां terus kada. Boria angkat deh. Ini topnya masih cute. Coba. Ini nogan ke longpen. Koron betul kan moजां nih be. Moजां deh. Lah, kalau derajat nama. Senin kan kayak dah. Lah moजां deh. Kenal nih no? Nah, makau moजां boda. Kenal no. Ini beri basi na. Nol baik kenal aku. Eki picture nih. Sada. Nih sada bayi di mana? Jangan kan? Sandal lain mana? Kan ni orang masih ini dia. Moजां किन्तु मोजाङा
whiteखौबो मोजां नुबावदोंसो जिन्सथ' समायनाय नङा दे मानो समाया दिसुन जाबासो आंनियाव आंनाव जागोन खोमा ग्रोबनो न'आव दोनला नै कम्फर्टेबल थार मोजां खर' नायतो नाय आंनियाव मानोबा जाया आरो सेन्देलफोरा ini dia sun Dina malang kan reka anak sagni baku dia ba kisana kin horo ka da sada grup ini ada semua begitu lah bahaya kita dulu bukan ini dikenal dah যখন আপনি দুটো সময় কেন 150 তে লই যাও আমি এনেকা 150 আমি কিনবো করো না বেলেগত পাম আমি ইতে কমাবি না নাই তো কমাবি না নাই 280 দিব হল আমি তো আন্দাজ লা মানে মনে হচ্ছে সুন্দর এটা কেন ini ini betul di kilipku मोजां नुदों मालाय लेस्रा लाबाय दा आरो मा लागोन नों दा भिन्डी आरो पियाज Iniaw जोङो दा दुर्गा फुजा जायो जि फालतु नुदों आंखो सोंनो हाला गाइस मोनसेबो लाना होआखै दा डाइरेक्ट रुटि जाहैनोसै रुटि ओमफ्राय आं जाहैगोन नोंनो जाखानांगोन मानो होनबा नोंनो साराम सेन्देल चइस खालामना होदों आङो 20 थाखाल' जाहोगोनलै बेखौनो बारा देखायदो आं इमान जाहोयो इसोरखो पानी पूरी खुलुमबाय नामा आं जानो मोनला रोटी जानो रोटी kasih namanya yang जाखांबाय मा नायगौबाय नोङो जोंहा फैबाय रुटि जानानै फैबाय दा न'आव थांबाय थादो खाथ्रायाव थाबायदो दं सिक्सास नुबाय ओमफ्राय बे किलिपदो लाबदो समायसोदो आखिर चॉइस किसका है आपका Bukan Rami ini bencana. Tam pararam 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 tam. Oh, phải. Mèo mẹ là phần bọc đằng. So आङो न'आव मोनफैबाय
दिनैनि भिडिअ बेसेनोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय लाभ इउ अल